हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे यूट्यूब चैनलनि थामहिनबा बर' लैंग्वेज यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ। जुदि नोंथाङा बर'नि फिसाब्ला आंनि बे चैनलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे नोंथाङा BTCनि सिङाव थानाय सासे बर' सुबुंब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअ मोनसे लाइक खालामनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो आं बुंदों नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। स' फैदो जों नायनि BTCनि सिमानि सोमोन्दै। सोनाबहा संकस दैमानिफ्राय सानजाहा भुटान सिमा उदालगुरिसिम, साहा भुटान हादर, खोलाहा धुबुरी, क'क्राझार, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, कामरुप जिल्लाफोरखौ दानख'नाय सिमा। बेनो BTCनि सिमा। Thank you very much for watching. Love you all.